फिसा नों अबाव थांखो जोंफोरखौ नागारना नोङो जुमाय फेदोंमोन नालाय रायखागोन बुखागोन सोरनि बिमाया राया बुवा नोङो बेखौनो गाज्रि मोननानै अबाव थांखो आबा फन हरबा हरबाय था नागागौ लागै हरबाय था आयै आं हरबायानो दं नाथाय नाङाखै माखौथ' बेफोरबायदि नायबाय थाखो नागिरै थां बिनि लोगोफोरनि नाम्बार दङना गैया नोंनियाव बेनि लोगोफोरनि नाम्बार सासेनिल'सो दङ फन हर आंनियाव सानैनि दङमोन नाथाय सानै लोगोनियावबो थाङाखैनो बियो मानो बेफोरबायदि खालामनांगौ बियो जोंफोर टेनसन जायो होनना मिथिया नामा बियो अबावबा थांदों बियो बुंना थांनो हाया नामा खिन्थालांनो हायामोन बियो जाम्बिया आयै बियो जोंफोरखौ रागा जोंना दं खोमा बेनिखायनो माथो होआखै आंनिबा दङनो बियो लोगोफोरनि न'आवनो दं खोमा आरो बिनिया गोबां लोगोफोर दङना जोंथ' गासैखौबो सिनाय हाजोबाना दाबा सोर सासेनाव थांदों नोङो बांद्राय टेनसन खालामनाङालै आयै दङ बियो टेनसन जानाङा होनबानो जायो नामा टेनसन जायो बिमा नालाय आङो दिनै फना हरनाय र' हेलौ माबा आङो लैथोस्रि बिदा नोङो लैथोस्रिनि लोगो ना औ आदा आं लैथोस्रिनि लोगो दे मायबाफोर जादों नामायो माबालै बिनानाव लैथोस्रिया न'आवनो गैया फन हरबाबो नाङाखै दहायनिफ्रायनो गैया बिदिनो 12थाफोरनिफ्रायनो गैया मा फन नाङाखै होनबा ओहो फनानो सुइच अफसो ओमफ्राय मा खिन्थालायाखै नामा न'आव जेनेबा लोगोफोरनाव थाङोबा अबावबा बेरायनो थाङो होननानै ओहो माने मानसिया जोंफोरखौ एसे गाज्रि मोननाबो दंखायोमोन जोंफोर रायदोंमोन ना होनबा बियो लोगोफोरनि न'आवनो थांदों खोमा दे रनाय आं लोगोफोरखौ खबर लानि आं मिन्थिया दे आदा आं जेबो खबर मोनथ'वाखै रनाय आं खबर लानि लोगोफोरनियाव औ देनाय बिनानाव लानाय र' आदा गैयानो हा गैयालै आयै थेवब्लाबो खबर लानो नागिरदों र' खबर लानो हो आबा खबर लानो हो बेफोरबायदि मानो नोंसोरो हा बिमा बिफानि दुखुफोरखौ मानो बुजिया जोंनि फारसे इसेबो साननाय गैया नामा हा नोंसोरो माबा मोनसे जाबा जोंफोरना मा जागोन सानसे समाव नोंबो बेफोरबायदि खालामदोंमोन जोंफोरखौ दा नै लैथोस्रियाबो खालामबावबाय बाजै थिल' मानो दाबो फैया आरो मबाइलखौ मानो सुइच अफ खालामना दोनखौ दे बियो दहानिफ्रायनो नेगासिनो दासिमबो फैला बाजै जोंफोरनिया गोरोन्थि जादों फन हरनानै आंनो साला फन हरनो होनानै आं होनो होनाखैना नोंबो होबाय फन हरामोनबा बियो आंखौ फैदों होनना मिन्थिनाय नङामोन ना दा आंखौ फैदों होनना मिन्थिनानै खारबायसो खोमा नङाबा दाहालागि मोनफैगौमोन दायो फैगोनदां आंनिबा लोगोफोरनि न'आव थांदोंबो जानो हागौ दायो मोना फैगोन खोमा दे फैलालै बाजै बियो आंनिबा फैला अबावबा खारबाय बाजै नोङो बुंहरदोंना बुंहराखै आं बियो फैयाबाबो थागोन होननानै आं थाङा बेयावनो थाबाय थागोन थिलुआ फैयागोलागि आं बेयावनो थाबाय थागोन नेबाय थागोन आङो लैथोस्रि आं गासैखौबो बुंजोबदों लैथोस्रि आङो सैथो बाथ्राखौनो बुंमानोसै बियो नोंखौ हाबा खालामनो इसेबो गोसो गैखाया आं मिथिगौ नोंखौ हाबाखौनो खालामा होननानै बुंखादों बियो दहायबो नाथाय बाजै आंबो बेखौ नागारा बियो आंखौ जेरैबायदि खालामदों आंबो बे न'निफ्राय थाङा बियो जा खालामो खालामबाय थाथो नाथाय आं बे न'आवनो थाबाय थागोन टिलुआ जुदि गुबुन सिख्ला हाबा खालामोबा नों मा खालामगोन होनबाबो थागोन नामा औ थागोन आङो बियो गुबुन हाबा खालामबाबो थागोन आं सान्थि होआ बिसोरखौ आरो आं दा खारसन फैनायानो न'आव बोरै थांबावनो आं आंनि मोखांखौ बोरै दिन्थिहैनो दे लासिंसिंनो ओमफ्राय लैथोस्रि आगै नोङो नोंसा आइमोनखौ खिन्थाखाना फैदों नामा ओहो खिन्थाना फैयाखै आङो सिरि खारखोमाबोदों न'निया रावबो मिन्थिया आंथ' टिल्लुखौ मोजां मोनो होननानै दिनैसिमहालागै बुङाखैयानो बिसोरो मिथिबाथाय आंखौ बेसेबा रायखागौमोन आरो फैनो होखानाय नङामोन बेनि थाखायनो आं बिसोर गैयियावनो सानसेयावनो सिरि फैखोमादों मा नों खिन्थाबोना फैयाखै होनबा नों साइमोनाथ' बेसेबा नागिरगासिनो खोमा नोङो बुंहराखै मानो न'नि मानसिफोरा सिन्था जायोना खिन्थाहर
न'नि मानसिफोरखौबो मा होननानै खिन्थाहरनो आङो दा बिसोरथ' मोनथिबाथाय आंखौ लांनोसो फैगोन खोमा बेनिखायनो आङो लोगोनि न'आव फैदों होननासो थगायनांगोन बाजै अननानै आंखौ नोंसानियाव थानो होबाय थादे जेब्लासिम टिल्लुआ फैया अब्लासिम नेबायानो थागोन आं लाखिबा आं गासैबो खामानिखौनो मावजोबगोन थेवब्लाबो आंखौ बे न'आव थानो हो नेबाय थागोन आं टिल्लुखौ मा खालामनो आं दा टिल्लुआबो साला फनखौ सुइच अफसो खालामना लाबाय फनखौनो हरनाङामोन आं हरामोनानो बे लैथोस्रियानो ब्रा ब्रा हरनो होनानै दा फैया जाना थाबायना माथो खालामबावनो आरो टिल्लुआ गैयाबाबो थाबाय थागोननो टिल्लुखौ नेबाय थागोननो आं आरो माथो खालामबावनो थाथोंसै दे आरो बेयावनो बाजै दिनै खेबसे फन हरबावनाय टिल्लुखौ आं हरबावदोंमोन दानि गैया सुइच अफसो दे लैथोस्रि आगै नोङो थानो नागिरदोंना जोंहानियाव टिल्लुखौ नेबाय थागोन होनदोंना जागोन दे नों थानो हागोन थेंक इउ बिबारि बाजै थेंक इउ दे नोङो दानिया नोंसा आइखौ फन हरदो दा नोंनिसो गोसो अबाव दङ होनना खिन्थाबानो जाबाय जेखिजाया टेनसन जायोना न'नि मानसिफोरा हरनियाव लोगोनि न'आव सानैसो थागोन होननासो थगायगोन आं नोंसो मिथिसिगौ आरो दा हरनिर' फन दाबो जेबो खबरानो गैया अबाव थांमारखो नोङाय हेलौ आइ अबाव थांदों नोङो माथो मबाइलाबो सुइच अफसोमोन मोनालायलांबाय अबाव थांदों नोङो जोंफोरखौ जेबो बुङालासिनो खिन्थायालासिनो आयै आं लोगोनि न'आव दंफैयो आं नोंसोर गैयावनो फैदोंमोन मबाइलाबो चार्ज गैयामोन आंनिया आयै लोगोनि मबाइलजोंबाबोथ' नोङो फन हरनो हायोमोन ना आरो मानो खिन्थालाङाखै नोङो मानो सिर थांखुमादों आयै आं खिन्थानो नागिरदोंमोन नाथाय मबाइला सुइच अफ जाना होदों आंनिया ओमफ्राय लोगोआबो ब्रा ब्रा लिंबायना हरखाबनो फैनाय जाबाय आंनिया बेनिखायनो खिन्थानो हायासै आं दाथ' खिन्थाबायना आयै आं लोगोनि न'आव साननैसो थागोन दे मा सोर लोगो अबेनि नों थगायाखैलै आयै माने लोगोनिया माबा बिमा बिफाया न'आव गैथ'वा अबावबा थांथ'गोननो ओमफ्राय रावबो लोगो गैयिनि आंखौ लाबोथ'दों मा अबाव थांदों बेनि बिमा बिफाया माबा सोरबा बेमार जादोंलै बिमाना बिफा ओमफ्राय बिसिनाबो रावबो जोथोन लाग्रा मानसि गैयैखाय आंनि लोगोनि बिमा बिफाया थांदों नों थगायदोंना दिनै लोगोनो होनाय फनखौ लोगोनो होनाय नै रायलायनाय हेलौ मादै नोङो लैथोस्रिनि लोगो ना औ ओमफ्राय लैथोस्रिया जा बुंदों सैथोमार ना नानि नोंसा आइ आफाया गैमारा नामा न'आव गैया मादै गैया जोंहा आइ आफा गैया माबा दङ माबायाव थांदों आबैखौ माने आबैया लोमजादोंना नायग्रा मानसि रावबो गैया बेनिखायनो थांदों ओमफ्राय नोंसा रावबो गैया नामा फंबायल' सासे दङ ओमफ्राय उन्दैना बेबो आं बोरैबा मोनो आंजों लैथोस्रिजों लोगोथार मादै थेवब्लाबो आं नोंसानाव थांफेराखै देनाय जोंफोरना लोगो जानाया बारा गोबाव जायाखै थेवब्लाबो लोगोथार जोंफोरो आं हारसिं बोरैबा मोनोना थानो माने फंबाय दं देनाय फंबाया उन्दैना बेनिखायनो लैथोस्रिखौ आं सानैसो लाखिनो सानदों मादै अननानै लैथोस्रिखौ जोंहानाव थानो होथ'दे दे जागोन दे होमबा नानि नोंसा आइ आफा मोना फैयागोलागि लाखिथ'नो हागोन दे नों गियोबालाय औ मादै दिनै लैथोस्रिनो होनाय नानि फोथायबाय आयै औ फोथायबाय दे खिन्थालांनांगौ नोङो बुंदों माथो आंना चार्ज गैयामोन होननानै दे होमबा आयै दोनथ' उनाव हरगोन दे आङो दे इसोर दासो गोसोखौ स्रां मोनबायहाय आयै नों बांद्राय टेनसन खालामदों आं बुंदोंमोनानो लोगोनि न'आवनो दं होननानै थेवब्लाबो गिनाय मोनोना एसेबां गोबाव जाबाय मबाइलाबो सुइच अफ सानसेबो बेफोरबायदि एसेबां गोबाव लागै सुइच अफ जाफेराना जायोना आयै बेफोरबायदिनो मालाबा फटनो मालाबा चार्ज होफ्लाङा लोगो लानियाव लाइन गैयामोन खोमा नों सोंनो हायामोन आंबो आरो सोंनो बावबाय दे दाथ' थेवब्लाबो दङना लोगोनि न'आव लोगोआनो बुंबाय औ दासो स्रां मोनलायबाय दे गोसोखौ गावगाया बांद्राय टेनसन लायो टेनसन मानो लाया दे नोंबो सानसे समाव बेफोरबायदि खालामखांबाय बेनिखायनो टेनसन जायो सुख जाना थाबाय आङो मिथिबाय दे होमबा आबा थांदो मोजाङै थां दे आंथ' थांनो होनोनो गोसो गैथ'वामोन नोंखौ आबा गोसो गैयाबानो जागोन नामा आइ बिखुनजो बोरैथ' सोलिनो नागिरदों
दिनै संख्रि गैया बानलु गैया गाबोन दालि गैया आलु गैया समफोर माइरं गैया जानाय थाव गैया मा बेफोरबायदिनो सोलिबाय थानोसै होमबा नङाहाय बिहामजो मास मोननैसो थाबाव जानो लुबैदोंमोन आङो बे साननैसोआलाय माथो बारा गोब्राब जायाखैयानो सोलिनो बिदिनो खस्थ' मस्थ'यैबाबो मास मोननैया सोलिथारगौमोन नोंसोरो खस्थ' मस्थ'यैबाबो सोलिनो हायो दे आं खिन्थु हाया मानोना आंथ' धोनि न'खरनि फिसाजोना आं हाया बेनिखायनो नोंसोरो आगोलनिफ्रायनो गोरिब नालाय जाया लोङालासिनोबाबो सोलिनो हायो जों हाया हाया जोंफोरो जों धोनि न'खरनि फिसाजोफोरा हाया नोंसोरो आरो आगोलनिफ्रायनो जाया लोङालासिनो थायो लघन थाबाय थायो हाया जानो दे थानो हायो दाथ' आरो बारायबावबायसो सानै मानि बेफोरखौ सानाखै होनबा नोङो आयै दाथ' खरसायानो खरसा थेवब्लाबो नोङो फिसालाखौ मानो थाजाबाय थानो लुबैयोब्रा खामायनोसो थांनो होनांगौ फैसा गाद गाद मोनगोन नोंहा आरो न'आवनो थाजाबाय थानो लुबैयो मास मोननैनि उनाव थांजायोमोनथ' आबा नाङा दे आयै थाथ'ला लाफाथि थांसै आङो गथ' सानैखौ मोजाङै नायबानो जाबाय टाइम बाय टाइम जाहोबाय थाबानो जाबाय हे राम जेनेबा आं जेबोखौनो मिन्थिया आरे भाई आं बिमासो बे गथ' सानैनि बिमासो आङो मिन्थिबाय गदाय नङा बिसोरनि बिमा असेसो आङो मिन्थिगौ आंबो गियान दङ आंहाबो एसेबां टेनसन जादोंबालाय लांदोलै लांदो गुमारिखौनो लांना दोनहैदो आंहा मोखाङाव लाग्राखौ गिदिर गोलाव खालामनोसै नोङो ओमफ्राय गुमारिखौ गिदिर गोलाव खालामहैदो थांदो लांदो बेफोरबायदि हायो नामा सोरबा एसेबां गोजानाव बोरै लांनो आंलाय आबा नोङो सिन्था खालामनाङा दे जोंफोरबो दङना जोंफोर गासैबो नायगोन दे होमबा आयै थादो लाफाथि थादो नागारना थांनोनो गोसो गैथ'वामोन आं मास मोननैसोथ' थाबावनो होमोन आंखौ नाथाय गाखोबाय थायो बेनि थाखायनो उफाय गैया थांनांगौ गोनां जाबाय आङो दे होमबा थाङाबा थां मोनहैबानो फन खालाम दे जागोन दे आयै गथ'आ थांनोनो गोसो जाथ'वाखैमोन बे लाफाथिया मानो इसेबां अख्रा गोसोखौ दासो स्रां मोनबाय दे गोबोरखि मोखाङा थांनायखाय जुदि 10-12 हाजार मोनबाबो बारा आंखाल जानाय नङा र' फैसानि बेफोरबायदिनो सोलिलांबाय थानोसै दे आरो माथो खालामबावनो खाफाल गैयि हिनजाव आयै बै लैथोस्रि बुरिया मानो बेफोरबायदि जोंफोरनि गेजेराव मानो हाबसनफैदों एसेबां मोजाङै बुंबाय बेखौ फन हरनानै जोंफोरनि गेजेराव हाबनाङा होननानै मानो बियो एसेबो बुजिया टिल्लुआ जुदि दा न'आव थाङोबा बेखौथ' हाबा खालामखानांगोनलै आयै दा मा जागोन आं जोबोद टेनसन जाबाय आरो टिल्लुआ जुदि आंखौ हाबाखौनो खालामामोनबा मानोथ' आंखौ लिंहरनाय आरो जोंनियाव मानो फैनाय मानो हर थाफैना बियो मानसिफोरा मा सानगोन दा आंखौ जुदि टिल्लुआ हाबा खालामाबा बै लैथोसेखौसो हाबा खालामोबा गामिनि मानसिफोरा मा सानगोन ओरैनोबाबोथ' गामिनि मानसिफोरा बयबो मिथिजोबखाबाय बिसिनियाव थांनानै हर थानाय जोंनियाव फैनानै हर थानाय बेफोर गासैखौबो मिथिजोबखाबाय मा जागोन आयै दा दे नों बांद्राय टेनसन लानाङा आइ नोंखौनो हाबा खालामगोन आं जावायसो टिल्लुखौ फोथायनाय दङ मोजां मोनलायनायाव एसेबाबो फोथायलायनाया थानांगौ आइ फोथायो थेवब्लाबो दा बे बुरैया बेनि न'आव फैना दङना दाथ' टिल्लुआ न'आव गैया दोननाय खारखुमादों थेवब्लाबोथ' खैदिन खारखुमाना थागोन बियो सानसे नङा सानसेबाबोथ' न'आव फैनांगोन ना नोंलाय बेखौलाय मानो टेनसन लादों नोंसोर सानैबो हाबा जाहैबानो जाबाय मन्दिरफोराव थेवब्लाबो गिनाय मोनोलै आं आयै दा जुदि टिल्लुआ न'आव थाङोबा आंथ' बेसेबा बादा होखादों आयै टिल्लुखौ न'आव थांना होननानै न'आव जुदि थांना लायना आयै सेसखासै आरो बिसोरखौ हमथानानैबाबो हाबा होगोन आदाया फन खालामदों र' आं सोंनि र' थांबायना थाङाखै हेलौ आदा पाप्पिया साला सुनिया बुरैया थांबायना थाङाखै मा होननाय जादों बेफोरलाय हामगौ नामा मालायखौ बेफोरबायदि बुंनो नोंखौलाय मा खालामदों दे बियो नोंसो खालामदों मिथिबाय दा मोनदोंना नोंखौ टिल्लुआ हाबा खालामनो हानाय नंला फस्थायदो नों दानिया बिजुलि आं बुंदोंमोन ना बेफोरबायदि दा बुं आदा बेफोरबायदि दा बुं मा दाबो थाङाखै नामा बियो थाङाखैथ' र' थांखालानो टिल्लुआ फैयागौ लागि नेबायनो थागोन न'आवनो थागोननो
दाथ' बिबारि बिनानाव मोनाबो थानो होखाबाय। मा थिलुआ फैयाबो बेखौ लाखिबाय थागोन आरो? औ लाखिबाय थागोननो। दादि थाङाना मानसिया थिलुआ न'आव फैयागौ लागै नेबाय थागोन बियो बुरै जासिम। बिदिबालाय मा जानो बेयो बुरै जासिम थाथो थेवब्लाबोथ' थिलुआ बेखौ हाबा खालामाना आं मिथिगौ थिलुआ बेखौ हाबा खालामा लागिबा बियो न'आवनो थाङा थेवब्लाबो बियो आंखौ हाबा खालामनो नायबाय था दा। मानो खालामा जानो खालामनो लागा बाध्य जागोन ना बियो आरो सोर बुंदों बियो फैया होननानै दायोनो फैगोन बियो गावगायानो बुंदों दायो फैगोन होननानै। मा दायो फैगोन होनना बुंदों बियो? माथो आंनि सिगाङाव आं थांला मालाबाबो होननानै बुंदों अबावबा खारबाय होननासो बुंदों। नोंखौलाय थगायदों आरो बिलाय बिनि गोसोआ बारा थिग नंखायालै बिजुलि नों गाज्रि मोनबा मा जानो नङाबा बे लैथोस्रिखौ नागारनानै नोंखौ लानाया नङामोन ना। लैथोस्रिखौ 7 बोसोर गाहाम मोजां मोननायनि उनावबो जुदि बियो गारनो हादोंबा नोंथ' आरो मास मोनथामल'सो जाबाय मास मोनथाम मोनब्रै बेफोरबायदिल'सो जाबाय बेखौ गारनो हायोबा नोंखौबो गारनो हागोन आरो बिनि गोसोआ बेफोरबायदिसो। दाथ' बिब'मोनाबो लिंहरबाय थादोंना जुर खालाम होमबा बेफोरबायदिबा हाबा खालामनांगौ बायध'बो जानो हागौ होमबानाथ' बियो हाबा खालामखानांगोन बयबो जुदि जुर खालामोबा नोंहा मा जागोन हा आं बुंखादोंआनोमोन नोंखौ बिसोरनि गेजेराव हाबनाङा होननानै थेवब्लाबो नोंसोर आंनि बाथ्रा मानियाना दा ओरैनो बदनाम गामिनि मानसिफोराथ' मोनथिजोबखाबाय नोंसोरबो बेयाव फैयो होननानै आरो बिबोथ' हर थाना फैबाय गामिनि मानसिफोरा मोनथियाखै होमबा? मोनथिदों गासैबो मोनथिजोब्बाय। आदा नों आंखौ बांद्राय सिगिबाय थानाङा दे र' आङो टिल्लुखौ फन खालामनि बियो अबाव दंमारो। बिजुलि आंनिबाथ' नोङो गाबनाबो लाब गैखाला मानोना टिल्लुआथ' फैखागोन सानसे नङा सानसे फैखागोन। आं थांनो होआ आं गाबोननो हाबा जानो लिंहरगोन बेखौ बेयाव जायाबाबो मन्दिराव जागोन जोंफोरो। ओइ आंनिबा जानाय नङा बियो दायनो न'आव फैगोन न'आव फैबाथाय बिनिया गोसोआ एसेबाबो सोलायखागोन। है आदा नों मानो बेफोरबायदि बुङो र' आं टिल्लुखौ फन हरनि दोनथ'नाय। साला दासो मोनदोंना मोनथिलादे आरो टिल्लुआ मा खालामो आंनिबा बियो लैथोस्रिखौनो हाबा खालामबाबो जायो। बेसेरा अन्थाव बाथावनो फाग्लि रखम जादों बेसेबा दुखु मोनदों आं बेखौ नुनानै। आंथ' बिजुलिखौसो बेसेबा रागा जोंदों आरो टिल्लुखौबो सानैखौबो ओरैबायदि रागा जोंदों। बे बिजुलिया गावगायनिखौसो मोनथिदों र' ओमफ्राय दा टिल्लुआ जुदि फैमाराबा लैथोस्रिया मा जामारगोन। आंनिबाथ' टिल्लुआ बिजुलिखौसो हाबा खालामगोन खोमा मन्दिरफोराव लांनानै आखायावबोथ' मालाय फैसा दंखायो बाहेरायावनो थागोन न'आवलाय फैयाबाबो जागोन ना। नाथाय लैथोस्रियासो मा जागोन दाथ' टिल्लुआ फनखौनो सुइस अफ खालामनासो लाबाय आंनिबा बियो फैनाय नंला दांलै। आंखौ बिजुलिया फन हरबाय थादों खोमा मबाइलखौ अन खालामनि र' एबारो नाथाय आं बिबारि आब'मोननि फनखौ रिसिभ खालामथ'ला। आसिथा मिस कल बिबारि आब' आरो मोस्रोम आब'नि आं दा मा खालामनो आं रिसिभ खालामा हरफिनाबो आं बिसोरनि फन। आंनो लैथोस्रिखौ नाङा लागिबा आं न'आवनो थाङा नाङा आंनो लैथोस्रिखौ आब' नोंसोर बुजि आं बिजुलिखौसो मोजां मोनो लैथोस्रिखौ आं इसेबो मोजां मोना। बिजुलि फन हरदों रिसिभ खालामनि र'। हेलौ फना मानो सुइच अफमोन हा? बिजुलि नों मिथिखागोन माथो आब'मोना फन हरबाय थादों बेनिखायनो सुइच अफ खालामना लादों आङो। टिल्लु नों आंखौ थगायदों नों माथो न'आव थांगोननो दायो? सोर बुंनाय थाङालै। थांगोन नोङो आंखौ थगायदों नों लैथोस्रि बुरैखौ हाबा खालामगोन न' आरो थनदोंसो आब'मोनाबो नोंखौ फुस्लायगासिनो नोङो खालामगोन। दानि रामोनदा आदायानो बुंहरदों आंखौ फन हरनानै नोङो मालाय बेखौ हाबा खालामगोन आरो दायो थांगोन माथो नों न'आव। मा रामोनदा बेफोरबायदि बुंहरदों? आंलाय ओरैनोसो बुंहरदों थांगोन होननानै। बेलाय नों बुंमारदों होनबा रामोनदा आदाया होनबा थिगखौनो बुंमारदों थगायाखै बियो। आंलाय ओरैसो बुंदों सानदोंमोन नों थांमारगोन होनबा दङानो खोमा न'आवनो। थाङालै आङो सना आंनो नोंखौनो नांगौ आंनो लैथोस्रि बुरैखौ नाङा। दाहागिबा आङो न'आवनो थाङा नों नायबाय था। सानैबो मन्दिराव हाबा जाहैनोसै सानैबो गुवाहाटियावनो थागोन फैसाबो दंखायो टेनसन गैया। औ आंबो बेखौनो सानदों मन्दिरावनो हाबा जाहैनोसैथ'। औ मन्दिरावनो हाबा जागोन र' सिगाङावनो आङो रुम लाग्रोनि नङाबा जों अबाव थागोन। आङो दिनै थांनानै रुम भाराखौ माबा हैनोसै
बन्दोबस्त खालामनानै ओमफ्राय गाबोन समफोर नोंखौ हाबा खालामसै। नों थगायाखैथ'? थगायाखैलै आं सुइस अफ खालामना दोनथ'नि दे मबाइलखौ, नङाबा बिसोर फन हरबावगोन। ओमफ्राय अन खालामनानै आंखौ फन हर दे। जागोन दे, आं सम सम फन हरबाय थागोन। अन खालामनाय लोगो लोगोनो नोंखौ फन हरगोन, ओमफ्राय नोंजों रायज्लायखांनायनि उनावनो अफ खालामफिनगोन आं। सना, नों गिनाङा, आं नोंखौसो मोजां मोनो। आं लैथोस्रिखौ मोजां मोना, नाङा आंनो बेखौ। लागिबा आङो थैगोन, लागिबा आं न'आवनो थाङा, थेवब्लाबो लैथोस्रिखौ नाङा। औ सना, नों बेखौ हाबा खालामनाङा, आंथ' थैखागोन नों बेखौ हाबा खालामबाथाय। मानो गेजेराव हाबनांगौ बियो जोंफोर सानैया मोजां मोनलायो होननानै मिथिगौआनो, आरो नोंथ' बेखौ गारखाबायानो, थेवब्लाबो मानो बियो माबाबाय थादो, मानो डिस्टार्ब खालामबाय थादों बियो जोंफोर सानैखौ? दे सना, नै फन फैबायानो आब'नि, दे दोनथ', आं सुइच अफ खालामना लानि। औ दे, दायो हरदो सना। औ दे। थगायाखैलै आं सना, आं नोंखौ बुंनोनो बावदों, आं गारिसो नेबाय दङ। गुवाहाटि मोनसिगोनानो आङो, थांनानै रुम भारा खालामहैनोसै, ओमफ्राय गाबोन समफोर नोंखौ हाबा खालामसै आं मन्दिरावनो। लैथोस्रि, नों मा सानदों जेनेबा नों आंनियाव खारसन फैबानो आं नोंखौ लाखिगोन, हो? मेरला फैसा दंखायोलै आंनियाव, टेनसन गैया। आरो भाग्य मोजां, आं मानि बेगाव आधार कार्ड, पान कार्ड, भटार कार्ड गासैखौबो लाफाखायो। ओमफ्रायथ' आंनियाव लाख फैसा दंखायोआनो बेंकआवबो। न' प्रब्लेम। नोङो था, जोंनि न'आव था, मा मोनथिगौ हनै, आंथ' थांखाला न'आव। सेवना था नोङो, आंथ' थांखाला न'आव।